सार्टिफिकेटखौ खावना लानानै 10 बोसोर जोंनि लिडारफोरनि गोरोन्थियाव एमपि जाबाय बिथाङाबो इलेक्सन गेलेनो मोनाखिसै दा नंखायनो एबारनि इलेक्सनाव जोंजों मोगा मोगि जानो हानाय कुनु टीम गैया बिपिएफनि खाम्फा बरगयारिया थांनाय इलेक्सनाव गावनि समस्थियाव जेननायसो जाय एमसिएलए समस्थियावनो जेनबाय बियो बोरै 24टा एमसिएलए समस्थियाव देरहालायखो गावनि समस्थियावनो जेनदों दा नंखायनो खाम्फा बरगयारिखौ गोबाङानो लोगो मोनाखै मोजां जेन्टेलमेन बियो लंपेन्ट गस्ला मोजां गानो खोथाफोरखौ मोजां मावो बुङो किन्तु खामानि मावग्रा मानसि नांगोन बाथ्राखौ बुजिग्रा मानसि नांगोन रायजो राजानो सान्दुं अखा सम होनो हाग्रा मानसि नांगोन जेन्टेलमेनल' जाबा जानाय नङा दा नंखायनो बे खाम्फा बरगयारि मोना गावसोरनि चिरां जिल्लायावनो गावनि समस्थियावनो अलरेडि कम भट मोननाय आरो दाथ' एकदम कम भट मोनगोन कारन चन्दन ब्रह्मआ जोंनि पार्टियाव फैबाय चिरां जिल्लानिफ्राय दा सानजाहाथ' भटखौनो मोनखाया खख्लाबारिफ्राव दिनै मोनसे मोननै सुबायाव एफा एनै नांगोल दोंसै माखासेयावथ' गैला दा नैबे समाव बिनिखायनो हारिनि खौसेथि हारिनि गोजोन हारिनि जौगानाय आरो बड'फानि सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय बयबो जानजि खाफ्रा जोङो बयबो फोथायनाय ला आरो बेखौनो आं खावलायबाय सम दंबावो जोंहा बयबो जाहाथे न'खराव रायलायो जे एबार जोंनि भटआ दरं अदालगुरियाव जोङो फामे बिबारनो होगोन किन्तु क'क्राझाराव जोंहा ट्रेक्टरनो होगोन थिग जाबाय नङा होमबा आङो बारा बाथ्रा बुंला बयनिसिमबो साबायखर बावबाय সকললৈ ধন্যবাদ জনালো ঠিকে আছেতো বাইদেউ সবে একো সমস্যাটো নাই ট্ৰেক্টৰটোতো বুজি পায় নাঙল ভাঙি গ'ল নাঙলটো 2020 চনত নাঙলৰ ওপৰেদি আমি ট্ৰেক্টৰ চলাই দিছোঁ ট্ৰেক্টৰৰ ওপৰেদি নাঙল যাব নোৱাৰে এতিয়া নাঙলৰ ওপৰেদি ট্ৰেক্টৰ চলাই গ'ল আৰু ইয়াত নাঙল আৰু উঠি আহিব নোৱাৰে আজিকালি নাঙল নিকিনেই মানে ককলাবাৰীত কিমান নাঙল আছে ট্ৰেক্টৰে বিচাৰে কিছুমানে নাঙল বজাৰত দেখা পালে খৰি খাবহে লৈ যায় হাল মাৰিবলৈ নোৱাৰে আৰু সবকে ধন্যবাদ জনালো ঈশ্বৰে ভালে ৰাখক বয়খোবো অবংলাউৰিয়া মোজাङैनो लाखिथो खनसे बयबो स्ल'गानो जयन्त बसुमतारी जिन्दाबाद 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 जयन्त बसुमतारी जिन्दाबाद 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 जयन्त बसुमतारी जिन्दाबाद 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 थैंक यू